लोगोफोर हरनि समावसो शपिं खालामहैदोंमोन शपिं खालामनाय मा मोनखो मा लाबखो नै मेट लाबबाय आरोना किटचेनाव गाग्रा मेट बेसेबां ओमफ्राय 100नि आरोना मेट लाबबाय मोदोम हुग्रा लाबबाय बेसेबांथाय बेखौ फात्ता मोनस्लाबला आङो नैयो फ्रुट मिक्स आरोना मिक्स फ्रुट आरोना 600 टाकानि 600 गाइसमोन नैबे जाबाय ओंखाम जाखांबाथाय आखाइ हुगारनो थाखाय आरोना ओरै आलदा दोननोसै ओंखाम जाखांबा आखाइ हुगारग्रा नेक्स्टआव नै आदानि हाफ पेन्ट नै लाबबाय 250नि आरोना पारफिउम माने मोदोमग्रा फक बेखौ लाबबाय नै जाबाय आदानि मा होनो बेखौ टि सार्ट होनोना स्पर्टिं होनोना मा होनो नैखौ लाबाय आं डिउटियाव माने डिउटियाव ओंखाम लांग्रा आरोना लोगोफोर ओंखाम लांग्रा लाना फैबाय मोननैजों बेसेबांबा 300 ना मा खोमा 300 ना 350 मोननैजों नैबेबो आदानि नैबे आंनि लाबदो आरोना ओरैनो लाबसाबाय गानसाबनो थाखाय लाबबाय आरो दाम बारा दामिनिनो 900ल' नै दानाबा आंबो ससमा गानग्रा जानोसै लोगोफोर नैखौ लाबबाय आंबो माबायदि नुदों नोंथांमोना खोन्थाहरबानो जाबाय कमेन्ट बक्सआव माबायदि नुदों खोन्थाहरदो गाइसमोन नेक्स्टआव दङ गस्ला गेन्दि नै जाबाय जेनेबा आइडि कार्ड लानो लाबबाय आरोना बेलेग मोजां मोनाखै बेखौनो आइडि कार्ड साइडि कार्ड लाना फैबाय आङो 150 टाकानि फैसा लाग्रा नङा माने ओरैनो आइडि कार्ड लाग्रा आरोना डिउटियाव पकेटाव माने फिसा गोबाल' ओरैनो पातला लोगोफोर आं दा मादेवला मार्केटआव दंफैयो आरोना दिनै जोंनि बेंगालराव माने माबा बेंगालरखौबा कर्नाटकआव माबा मा होनो भारलक्ष्मी फुजा दं आरोना दिनै बेखायनो आगष्ट'नि 10 तारिख ना मासो दिनै 8 तारिख बिराद बायदिसिना फिथाइ सामथाइ फानदों आरो नै लोगोफोर आनारस मा फिथाइ नांगौ गासिबो मोनजोबगोन सफारि नै मा फिथाइ बेयो फानदों खोरदै फानदों मोसौ जारसिफ्रा मैगं थाइगं गाराफोरखौ जानो फैयो आरो ना ड्रागन फ्रुट्स एकदम ना बे नालेंखर फानदों दिनै फुजानि एकदम मोजां बिबार फानदों आरोना मा बिबार होनो मिथिलाय लानानै एकदम पिंक कालारनि बिराद बिउटिफुल आरोना बिसोरो माने जों बायदि डुप्लिकेट बिबारखौ फाना अरिजिनेल बिबार फानदों बिसोरो अरिजिनेल बिबार नाय लोगोफोर माबायदि साजायनानै दोनो बिसोरो लेलिया ओरैनो मा फिथाइ जालायखो बेखौ थब्ल' बिबार ना मा होनो थब्ल' बिबार ओमफ्राय बे मा फिथाइथाय एकदम बोरा जानानै फैयो मोजां लोगोफोर सोर नुफेराखैमोन माबायदि नुदों लोगोफोर बिबारखौ ओरैबायदि गोलाव माला सुनानै खस्थ' खालामनानै बिसोरो फानो आरोना लोगोफोर बिसोरो बिबारनि बागान खालामनो माने जायो बिबार सोरबा बिबार बागाननिफ्राय बिबार बायना लाबनानै बेनिफ्राय बिदिनो बिबार माला सुनानै फानो आरोना लोगोफोर नायदो लोगोफोर नोंथांमोना नुनो हाबाय आं बे बाजाराव खनसे फैखांबाय नोंथांमोननो भिडिअ'आव हगारबाय मादेवाला मार्केट होननानै ओमफ्राय दिनैनि दिनाव जे फुजा आरोना भारलक्ष्मी फुजानि नामाव ओरैबायदि बिबार फानग्राफ्रा फानदों आरो लोगोफोर माबायदि दोनदों बेफोरखौ नोंथांनाव नायनो हागोन आरोना देखिए गाय बहुत सारी ये है पान कौन पान खाना पसंद करता है देखिए वो लोग देखिए यहाँ पे फ्लावर का सेपरेट बना रहा है ये कौन सा है तुलसी इसको भी सेल कर रहा है क्या पत्ता मैंगो ट्री का पत्ता भी सेल कर रहा है इधर कोकोनट है ये देखिए कौन से फ्लावर है पता नहीं ये तुलसी भी लगो फानदों लोगोफोर नालेंखर फुजानि दिन ना बयबो माने गासिखौबो सेल जाजोबो आरोना दिनैनि दिनाव
नै लोगोफोर नायलांबाय नोंथांमोना मा फानदों नाय जायो मादी वाला मार्केटाव बेरायगासिनो दं लोगोफोर ये देख सकते हैं आज ना गोरान लोगोफोर ना गोरान ना गोलाव गुसुं क्या क्या मछली है और थेलायाव बियाव फानदों नै मा बिबार इयो गलाबबो नङा माबो नङा लोगोफोर थालिरखौ बिदि फानो आरो गोरलै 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 बिदि फानो नोंथांमोना नायलांबाय था भिडिअखौ आं नोंथांमोननो खोन्थालांबाय थागोन आरो बिराद गोलाव बे बाजारा खमसे खम 1 किल'मिटार बारगोन आरो 2 किल'मिटार जागोन नै बिबार बागानानो जोबनो थाङा गथ' फिसा फानदों नै बिबार बिलाइ बिराद समायना माथो बहुत बहुत ब्यूटीफुल है आज का दिन बहुत ही खुशी है आप लोग देख सकता है कैसा कैसा फ्लावर का सेटलेट बना के सेल कर रहा है देखिए गाइस आप लोग को कैसा लगा वीडियो को अच्छा लगा तो लाइक कमेंट शेयर कीजिए गाइस बिराद गोलाव मादी वाला मार्केट आरोना लोगोफोर नोंथांमोननो देखायनो होननानै आं लाना दिनै भिडिअ बानायबाय बाजारानो मार्केटा माने जोबाव बहुत गोलाव आरोना लोगोफोर बहुत गोलाव ओरैबायदि गोलावनो लाबाय सोरबा ओइ जोङो खुसेर फानदों खुसेर गोसोना बिदिसो फानदों फुजायाव बिदि होयो आरोना बिजौ गैयैखौ होआ बिसोर बिजौ गोनांसो होयो जोंना बिजौ दानस'नासो होयो बिजौखौ दानस'नासो जोंना फुजायाव होयो बिसोरना खिन्थु बिजौ दानस'लाया आरोना लोगोफोर बे आंथिना फानदों दावराइ गांखौ फानदों आरो मा फानदों फुजानि आइटेम लोगोफोर मा फानदों बन सन फानदों बेफोर दखान आरोना नै बिबार दखान गोजा नारेंआ बियो थाइनैयाव 10 थाखा आरो थाइबायाव थाइसेल' मोनो फाथै लोगोफोर थालिरा आं सोंथ'ला बेसेबां लाया माया मा सोंनो होननानै सोंला आङो लोगोफोर दा हाथाया जोब्बाय माथो गैलानो ओइ जों थालिर फानग्राफ्रा जोंहा आन्थिमोना आरोना जोब्बाय आरो लास्ट जाबाय बेखिनियावनो नोंथांमोना माबायदि नुफेरै जायगाखौ नुनानै माबायदि मोनखो लोगोफोर आरो माने फुङाव फैनांगौमोन आरो आं दा मोनाबिलि बेलासि जाबाय जुदि फुङावनो फैबा माने मोजां जागौमोन आरो आं फुङाव फैयासै ना आरो बेयाव मार्केट स्कुवेर दं मोनसे मार्केट स्कुवेर माहादेबाला मार्केटनि सिङाव आरो बियो दैलि बाजार जयो आरो दैलि बाजार जयो गेसाव मोनामजोबदोंलै गेसाव दखानफोर दं बेयाव मा जमा फानदों बहुत गोलाव दखाना माने सिंजोंबो दखानफोर दंजोबो बेनिफ्राय बाहेरजोंबो दंजोबो आरो ना बिसोरना थालिरखौ जों जायो थालिर फस्लाखौबो जों जायो दा बिसोरना थालिर मादाखौनो जायो आरो ना लोगोफोर थालिर मादा टमेट' मैथा मैगं थाइगं नै फुजानि थाखाय खुमब्रा फानो गिदिर गिदिर बेयाव लाव फानो आरोना एसे लावानो जानो गोथाव जायो दाम गोसा खिन्थु बहुदनो बहुत गोलाव बाजारा बारा रायज्लायनो रोङा लोगोफोर नोंथांमोनखौ मा बुंगोन आरो इउटुबाव फैसा गैयाना आंना फैसा फैयाखै चेनेला दाबो मनिटाइज जायाखै भिउसआनो जाला बेखायनो माथो भिडिअ बानायनो इन्टारेस्टखौनो जाला आरो लोगोनि प्रब्लेम जायो आरो लोगोफोर लोगोनि प्रब्लेम मा फानो नागिरदों आङो औवा मेवाइफोर दंना गैया मुला जिंखा माबा माबि फानसोगारदों नै नारें लेमन इसोरना बिराद फेमास आरोना बे नारेंआ जोंनाव नारें फेमास ना सके हिनजावफोराबो फानदों बुरैफ्रा बारा बिसोरनि मानसिफोरखौ बारा गुफुर नुवा आरो लोगोफोर गुसुं जायो बांसिनानो लकेल मानसिफोरा लोगोफोर नै दा आङो डाइरेक्टनो शपिं मलाव सफैलायबाय लोगोफोर ओंखाम जाखांनानै आदाया बेरायनो होनना बुंनायलाय आदाजों लोगोसे फैनाय जाबाय आङो रावबो लोगो मोनैनि थाखाय आङो बेलेगाव थांनो गोनांमोन जायगा बेरायनो खिन्थु आङो थांनो हायासै मानो होनबा जोंहा आदाया
बो दानि बावैसो डिउटिनिफ्राय सफैदोंमोन बेखायनो आदाया इयाव लिंबाय जेब्ला आंबो फैबाय ओरैनो थास्लायस्लाय होननानै मा लाखो बिदिनो लानो गोनांथ' गोबां दंमोन आरोना फिसा फिला लानोसै लोगोफोर नोंथांमोना नायलांबाय थादो आरो भिडिअखौ नायनानै जुदि मोजां मोनोबा लाइक कमेन्ट शेयार खालाम लोगोफोर आरो नोंथांमोना जुदि मोजां भिडिअ नायबाय थानो गोसोबा बेंगालरनिफ्राय प्लिज साबस्क्राइब खालाम आंखौबो खालाम आरो लोगोफोरखौबो साबस्क्राइब खालामहो लोगोफोर मानो होनबा आंखौ सापर्ट खालामदों नोंथांमोना खालामबासो आङो मोजां भिडिअ लाबाय थानो हागोन लोगोफोर लोगोफोर हरनि समावसो शपिं खालामहैदोंमोन शपिं खालामनानै मा मोनखो मा लाबखो नै मेट लाबोबाय आरोना किटसेनाव गाग्रा मेट बेसेबां ओमफ्राय 100नि आरोना मेट लाबोबाय मोदोम हुग्रा लाबोबाय बेसेबांथाय बेखौ फात्ता मोनजोबला आङो नैयो फ्रुइट मिक्स आरोना मिक्स फ्रुइट आरोना 600 टाकानि 600 प्राइसमोन बे जाबाय ओंखाम जाखांबाथाय आखाइ हुगारनो थाखाय आरोना ओरै आलदा दोननोसै ओंखाम जाखांबा आखाइ हुगारग्रा नेक्स्टआव नै आदानि हाफ पेन्ट नै लाबोबाय 250नि आरोना पारफिउम माने मोदोमग्रा फग बेखौ लाबोबाय नै जाबाय आदानि मा होनो बेखौ टि सार्ट होनोना स्पर्टिं होनोना मा होनो बेखौ लाबोबाय आं डिउटियाव माने डिउटियाव ओंखाम लांग्रा आरोना लोगोफोर ओंखाम लांग्रा लाना फैबाय मोननैजों बेसेबांबा 300 ना मा खोमा 300 ना 350 मोननैजों नैबेबो आदानि नैबे आंनि लाबोदों आरोना ओरैनो लाबोखाबाय गानसाबनो थाखाय लाबोबाय आरो दाम बारा दामिनिनो 900निल' नै दानाबा आंबो ससमा गानग्रा जानोसै लोगोफोर नैखौ लाबोबाय आंबो माबायदि नुदों नोंथांमोना खोन्थाहरबानो जाबाय कमेन्ट बक्सआव माबायदि नुदों खोन्थाहरदो किसुमान नेक्स्टआव दङ गस्ला गेन्दि नै जाबाय जेनेबा आइडि कार्ड लानो लाबोबाय आरोना बेलेग मोजां मोनाखै बेखौनो आइडि कार्ड साइडि कार्ड लाना फैबाय आङो 150 टाकानि फैसा लाग्रा नङा माने ओरैनो आइडि कार्ड लाग्रा आरोना डिउटियाव पकेटाव माने फिसा गोबाल' ओरैनो पातला दे होमबा लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायनो थाखाय जोबोद लोगोफोर आरो मेटआ गांसेबाव आरोना बेबो गांसेबाव आरो बेनिफ्राय नैबे गान्दु आरोना लोगोफोर नै माबा लादो बेसे लादो 700 टाकानि लाबोबाय आरोना मोजाङै उन्दुनो थाखाय डिउटि मावना फैनानै मेङो नालाय मोजाङै उन्दुनो थाखाय माने दाम गोसानि 700 लाबोबाय लोगोफोर गासै आंना खरसाया 2500 जादों आरो 4500नि खाथियाव जादों 4000नि खाथियाव जादों गासै बिनानै लोगोफोर साबायखर थाबाय थेंक इउ बयनिसिम बाय